दिनैनि नैबे उदालगुरियाव मोनसे लाकी ड्र लटारि खेलानि मोनसे इनग्रेशन दिनै प्रग्राम दङमोन सेरेगा फाउन्डेशन आरो बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय सिजौ फाउन्डेशन बे मोननै फाउन्डेशना लोगो नांजाबनानै मोनसे बिराद गिदिर वान अफ द बिगेस्ट इन आसाम होनजायो लटारि खेला खुंफुंनो थाखाय आखायाव लादों आरो बे लटारि खेलाल' नङा बिनि थांखिया जोबोद गिदिर आरो जोबोद बाख्नायथाव बिनि थांखिया आं फारि फारि मोनसे मोनसे बुंलांनो सानदों गिबि थांखियानो जाहैबाय सेरेगा फाउन्डेशननि आन्दाराव मोनसे स्कुल दङ गंसे जि सिनियर सेकेन्डारि स्कुल आरो सिजौ फाउन्डेशननि आन्दारावबो गंसे फरायसालि दङ आलारि एकाडेमि होननाय बे गंनैबो स्कुलाव गाहाय थाखोनि जाय बिथांमोना बिल' पभार्टि लाइननि बिथांमोनहा जाय फरायनो हायाखै बिथांमोननो एजुकेशन होगासिनो बिथांमोननो फ्रि अफ कस्ट एजुकेशन होगासिनो बे खेलानि जिखिनि फैसाया लाबा फैगोन बे लाबजों बिथांमोननि एडुकेशनाव थांगोन एडुकेशननि डेभेलपमेन्ट आरो इनफ्रास्ट्राक्चारनि डेभेलपमेन्टआव थांगोन आरो सेकेन्डआनो जाहैबाय बे उदालगुरि हालामाव गंसे भेन्टिलेटेड एम्बुलेन्स डनेट खालामनाय जागोन जे बयनि थाखायबो फ्रि अफ कस्ट आरो 24/7 सार्भिस होगोन आरोबाव गंसे गोथै सह लांनाय गारि जायखौ जों स्वर्गरथ होननानै बुङो बेखौबो बिथांमोना बयनि थाखायबो उदालगुरि हालामनि बयबो रायजो राजानि थाखाय फ्रि अफ कस्ट 24/7 सार्भिस होनाय जागोन आरोबाव मोनसे थांखियानो जाहैबाय जोबोद गिदिर थांखि बियो जोंनि बर'नि थाखाय नांबोनाय जाय बिथांमोना दिनैसिमबो जेलाव दङ जाय बिथांमोना जोबथेसालियाव दङ बिथांमोनहा जोबोद गोबाव जाबाय दासिमबो जेबो ओंखारबोनो हागोन हाया बिनि जेबो खौरां गैया बेनिखायनो बिथांमोननि जायफोरा फेमिलि मेम्बार्सफ्रा दा जोबोद खस्थ'नि गेजेराव सोलिगासिनो दं बिथांमोननि थाखाय फाइनान्शियेल एसिस्टेन्स बयबो न'खरनि थाखाय गासिबो फेमिलि मेम्बार्सनि थाखाय दा एप्रक्स 63 प्रिजनार्स दासिमबो दङ जोबथेसालियाव बिथांमोननि इच फेमिलि मेम्बार्सनि थाखाय मोनसे न'खराव 25,000हाय होनायनि अनसुंथाइ होनायनि मोनसे थांखिखौ लादों आरो बेफोर गासिबो थांखिया नैबे लटारि खेलानि जिथु लाब थागोन बे मुलाम्फाजों बेखिनि जि प्रब्लेम्सफोरखौ सल्भ खालामनो थाखाय बे खेलाखौ फाथिनाय जादों आरो जोबोद मोजां रायजोफोरा जोबोद हेफाजाब होदों रायजोफोरा फैदों बेखौ बुजिनो नाजादों मा बे खेलाया आरो जोबोद मोजाङैनो बे खेलाखौ आंनिबा बयबो एफा मोजां मोनसे कच लानानै बे खेलाखौ फाथिनाय जादों मानो होनबा जों गोबां जायगायाव नुयो जे लटारि फाथियो खिन्थु बेबायदि माबा मोनसे कचनि थाखाय जों लटारि नुनो मोना नाथाय नैबेखौ माबा मोनसे मोजां कचनि थाखाय जे लटारि मोनसे फाथिदों बे जोबोद गोग्गानांथाव खोथा आरो आं सानो जे बयबो रायजो राजाफोरा ओंखारबोनांगौ आरो बेनि बेसेना जाहैबाय बे लटारि टिकेटनि बेसेना जाहैबाय खालि 100 रुपिसल' बे 100 रुपिसनि जि टिकेटखौ नोंथांमोना जुदि लाक दङब्ला गारिखौबो मोननो हागोन आरो जुदिबो लाक गैया सोरबाफोर मोनाखैबा बे फैसाया जोंनि जिखिनि थांखिखौ आं बुंबाय बेखिनियाव थांगोन गासै बेसेबां अनजिमानि लटारि टिकेट गासै दा एप्रक्स आं बेखिनिखौ बे डाटाखौ आंनाव गैया बेखिनिखौ नोंथांमोना कमिटि मेम्बार्सनिफ्राय लानो हागोन